मोजां मोनदों दिनै 13थि जे गायसनथाय सान माने खौसेथि बर' सुबुं आफादनि बेवहाय गोबां रायजो राजायाबो गाजा गोमजायै फैदों। जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिबो CM मानव गेदेर मेजर बसुमतारिजों लोगोसे गासै EMफोर आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफ्रा फैजोबदों आरो बेफोर मोनसे मोजां कि दिनै 13 बोसोर जालांबाय बेवहाय मा जाखो मा जायाखै बेफोरनि मोनसे गासै बाथ्राफोरखौ सावरायफिननाय आरो फैबाय थानाय समाव बिनि मोनसे मोनदांथिजों माबोरैहाय आवगायलांनो बेफोरनिबो मोजां थांखि लानो हायो आरो आं सानो ओंखायनो बे जिथु हाबाफारि बे हाबाफारिया BTCनि बायहेरायाव थानाय बर' सुबुंफोरनि थाखाय माने गोबां मोनसे बिहोमा जागोन। ना बिसायख'थि जानांसिगौ दा सरकारा फाथिनो नागिरदों अदेबानि जोंहा गामि सोनाय आरो मा होनो समस्थिफोरखौ थिग खालामनाया जाजोबाखै बिनि बेलायाव जोंहा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव माने जि बर' गामिफोर दं बे बर' गामिफ्रा माने दासिमबो बर' कसारियाव माने हाबनो हायाखै मानो होनना बुङोब्ला बड'लेण्डआव माने गामि सोसननांगौनि हाबाफारिया दाबो जोबाखै अदेबानि सरकारा बुंबाय जाय जाय गामिया बेवहाय हाबथावा बा मोनसे प्रप'जालाव गैया बेखिनिया बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव हाबजासिगोन होननानै अब्लाबो सनितपुर आरो बिश्वनाथनि माने आफादफ्रा बर' आफादफ्रा दाबो मोनसे थांखियाव फैनो हायाखै बेवहाय थानो ना थाया बिनि थाखायनो बे एसे बेफोरखौ नेनानै लेहेम जादों ओमफ्राय मोनसेया जाबाय राभा हासं बियो दथि सिरियाव थांनांगौनि खाथिराव बेवहाय थानाय गामिफोरखौ माने राभा हासं अट'नमास काउन्सिला NOC होआलासिनो बेवहायनो जयै थानायनि बाथ्राखौ बुंबाय थादों आरो बे बेलायाव बे ओनसोलनि थाखायबो एसे थाबथानानै दंमोन आरो अदेबानि दा मोनसे गरन्थआव फैबाय माने थाबैनो माने बे गामिखौ फाइनाल खालामनानै बिसायख'थिखौ फाथिनाय जासिगोन मानो होनना बुङोब्ला बिसायख'थि जायागौमानि माने बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला मिसिं काउन्सिल आरो गुबुन गुबुन काउन्सिला जेरैबायदि जौगाथायनि खामानि मावनो फान्ड मोनदों बे फान्डखौ मोननाय नङा ओंखायनो बिसायख'थिया खुब गोनांथार ओंखायनो गासिबो जिखिनिया थालाङो हाबा बेखौ गारनानैब्लाबो फाइनाल खालामनानै बिसायख'थिखौ फाथिनानै बेनि गेजेरजों BTCनि बायहेरायाव थानाय जिखिनि बर' गामि दं बे बर' गामिफोरखौ लानानैनो बर'फोरनि जौगाथायनि खामानिखौ मावलांनांसिगोन आरो बे थांखिखौ बिथांमोना लाबाय। सार बे थारैनो बे धोरोमखौ लानानै मोनसे बिधानखे बा फैगौ